हाय लोगोफोर, गुड मर्निं। गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय। स' लोगोफोर, दिनैनि भिडिअखौहाय आं ना खाटलजों बरायहरबाय One आरोना। hour later. आरोना मार्केटनिफ्राय आं माने माल लाबाय, ओमफ्राय नानिखौबो हमबायना, भिडिअखौनो खालामनो मोनासै। आरो ओरैबायदि भिर जादों मार्केटआ, माने क्रिसमासनि आरोना लोगोफोर। आंनि शपिंआ नै, नोंना बे बिस्कुटआ दोनदो, बे दादानिसो, नोंना मेथाइ दंखायो। नैबे मुलिया 90 थाखा लादों। गौरांनि जुथा दे बख'लाय। माया माबा 5 लिटार दैयावहाय मुख्रानै हा मगनै दै होनांगौ, 5 लिटार दै। औ, जिखुनु जाया, जिखुनु जाया बिफाङावनो होनदों। नै जुइसबो लाबोदों, सनालिनि दौनासनो। लाय, नैबे मेथाइखौ देखायनो आङो। नैबे मेथाइआ मा मेथाइथाय? नै सनालिनि सेन्देल दंलायलायो ना, केन्दि बायदि। अ मा होनो बिदिखौहाय? बे जेम्स मेथाइ दंना मोनसे, बे दं आरोना। चक्लेट दं। अ साथा मेथाइबो दंथ' आरो नाय सनाखौ। ओमफ्राय नैबे केम्पास, नैबे जाहैबाय सनालिनि जुथा। सनालिना 300 थाखा होनदोंमोन, 250 थाखा लाबोदों। हरा उन्दैफोरासो बांसिन बांसिन दाम होनो जोंनिफ्राय। ससमा लाबोदों आरोना, खिन्थु ससमाखौ गानबाय। बेनो 1700 बेसेबां लायामोनथाय ससमाया? 1600 ना बेसेबां बारा। नैबे गिन्दि सक्स। आयौ, गावनि ससमाखौबो देखायनांगौनोहाय। नै सनालिनि ससमाया दे, गानना देखायदो दे। गान दे। ओमफ्राय मेथाइखौ मानो लाजोबखो जेनेबा? एफा बुरजानो जाजोबगोन बायदि। दोन, दोनजोब गासिबो। गान दे, गाननानै देखाय, गान एकसु। नै बे बेहाबो डिस्टार्ब। आरो सनालिखौ नायना बा, सनालिनालाय। नैबे नै गिन्दि, नै नोंनो गांसे लाबोदों। आरो गांसे दंबावोमोन गिन्दिया ना बेल'खा? मालाय गोसोमखौ गावसो गानना लाबोदोंबा। लायासै ना गोसोमखौ, बेखौल' लादों। लायाखैथ' गोसोमखौ, गैयाथ', गांसेल' लादों। गैया, ओमफ्राय नैबे जुथा बेल'आनो गैया। गौरांनि गोजाजोब, जेबो गैया। आं ओरैनो थांफाग्राल' मोजांब्रा। नै मोनसे दखानाव नायदोंमोन आरोखि ना, बिनिफ्राय एकदम माने माबा बायदि नङा, मा होनोमोनलाय, अनलाइनावलाय माथो बेसेबां मोजां मोननांगौ। बै मोनसेया एकदम माने दाम गोसा होनथारदोंमोन। बे अफलाइन दैया बिदिनो जाखायो, अनलाइनबासो मोजां जायो आरोना। बेनोसै शपिं हा। 2,000 years later. आरो एक्स' आंजों मोनसे थायो एसे। दालाय मायदि थादों बियो? मानि बायह्रायावहाय एन्जर होसोलाबाय थादोंमोन आरोना लोगोफोर। ओमफ्राय आंजों रायजानानै बेयाव दलद थाफैबाय। हाबा जादोंनो लोगोफोर अबेबा खाथियावहाय, ओमफ्राय बमा गावगासिनो दं आरोना। गिदों, दाम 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 होननायखौ ना। आरोखि दहाय मानि जोंहानि गामिनि मानि आबैनि फिसाजो हाबा जाहैदोंमोन आरोना बेंटल गेटआवहाय। बिनि हासबेन्डआबो फैदों नै, सोंहरदोंमोन दहाय। आंथ' मिन्थिया आरोना अबावहाय जादों, बा खाथियावनो जादों खोमा ना रेक्सु? अ रेक्सु, रेक्सु, कारपेट बनानैसो जिरायदों आरोना जों गाहायाव। आंनि आखायाव उन्दुलायो नुदों आसोला। अ लखि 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 खालामला खालामला। उफ होनबा नों रागा जोङो, उफ होनबा रागा जोङो, बार सुबाथाय नोगोर रागा जोंखायो। अ सलि सलि सलि, बाल सुथारला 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 दे, दलद थादो दे, गुड बय। नै थांसैसो आसोला, रागा जोंबाय हलेबा थाला, देनजार रागा जोङो। गुड बय रेक्सु, देनजार गरम जाखायो आसोला। नै नै मानबायलांसैसो बाराबा। ब्लद लासै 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 लासैनो ब्लद थांखुमायो आरोना लोगोफोर बियो। रेक्सु थाला नुदों लोगोफोर, नुबाय। मा बेवलाय मा बेलाय। थालासो आसोला जोंखावबाय हलेबा थांसिगोनसो आरोना। थांसै नोङो एन्जर होसो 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 होनोसो होसो या बेयावनो दलद सिरिनखा नङाबा बुबु होनजागोन। बाव उलै इसा उलै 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 आइया नुदों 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 आसोलखौ नुदों। बुजानो गिनाया हमथालायो आंनावहाय। ओइ बुना होनो रेक्सखौ बे गाज्रिया बे गाज्रिया होनदों गसंनानै होनदों आंनावसो हमथादों नुवाखै। गाद गाद सिरिन सिरिन लगाय दे सिरिन दे आइया सिरिन होननाया होनदा होनदा बा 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 सिरिन दे सिरिन गुड बय हेनसेखौलाय सना हेनसेखौलाय नुदों जोंना आसोला हेनसेखौ दे राइट हेन्ड हो दे गुड बय नुबाय राइट हेन्ड होलायलाय दे लेफ्ट हेन्ड हो दे सना दे गुड बय ओमफ्राय हाइ बाय हो दे बैखौ वानखौ हो दे दे ओमफ्राय वानालाय मोनसे होबाव दे गसं दे नुबाय दे हाग खालामफैदो अलु मुवा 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 होनदों। सिट होनदो दे सना दे सिट होनदो दे रेक्सु सिट होनदो दे सिट होनदो गुड बय होनबा जोंना रेक्सुआ खोथा मानिजोबो आरोना लोगोफोर ना। जोंना रेक्सुआ गुड बय खोथा मानियो। उन्दुनो ओंखारबाय ओंखाम जाखांबाय बियो। जोंना रेक्सुआ ओंखाम जाखांबाय ना। मा ओंख्रिजों जायामोनलाय जोंना नाजों ना ओंख्रिजों जादों ओंखाम जोंना रेक्सुआ ना। जाखांनायखाय आसोला दुगाथार नोंनाव दावराव जासिगौ। बेहासो मालाय ओंखाम मोनजाबाय आंहा मोनजायाखै। आंनो ओंखाम होआखैना नों होलांबाय थानो मानो। ओइ थाङा ओइ बैखा आरो खोथा मानिबावाखैथ' बियो। रेक्सुआ मालाय गस्ला गानदों दिनै बेबो सनालिनि गस्ला गोजामसो आरोना सनालिनिसो। वा दे दे ओरै हाइ फाइ दे हाइ फाइ दे गसं दे गसं। वा नुबायनो रेक्सुआ सनालिनि गस्ला गानदों मालाय। सनालिनि गस्ला गोजाम आरोना बे जिबाय आरो एसे बेखौनो गानहोदों। मोजां नुथारदोंना जा साइज नुदों रेक्सुखौ दे इयाव हमथालाय सना इयाव हमथालाय अ वा गुड बय बायदि नुदोंथ' आरो हमथालाय नुबाय हमथानो थिननायखाय जा साइज नुखादों रेक्सुखौ। वाव सिख्ला बायदि नुलायलायदों सेंग्रा बायदि मिनिथावनाखालाय सयथिबो। रेक्सु होननालाय नै सना नायलाय नायखै बेनो नाया आरोना मोखांखौनो। र' फट' खेबनिया रेक्सु थैनोबो मोखांखौ नाया आरोना बे मबाइलाव मिथिदों आसोलसो गावनि एन्जर नायखोनायासो दान्दा ओंखारबाय दे जिरायदो दे। वाव गुड बय रेक्सु।